नै जोंना क्रिसमासनि अमा बेदरा ब्लक जि आराम रानखाबायहाय जाथावनो आयो जि मोजां रानबाय नै मेजेम मोदोम जि मोजांखा बेदरा मेव मिलायना लाबोनो रोंसिगोन खुमब्राजों जानोसै नै जोंहा बाबानि साजायनाय एसे मोजां नुदो खुमब्राजों अमा बेदर गोरान ओमफ्राय खुमब्रा लोगोफोर संगासिनो जानोसैलाय गोथावनो नै लोगोफोर खेला गेलेगोननि स्टार्टिंआव फिरफिला बिरहोनोसै आरो जागायसिगोन दा बे जागायनायनि सिगां जोङो मोनसे हाबाफारि लागोन बे हाबाफारिया खेला गेलेग्राफोर लाजिलायो फिरफिला बिरहोनाय कमान्डारखौ प्रमाण होग्रोनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय मानगोनां दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंनि गोरों सारखौ बिरहोनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोदान ब्लगाव आं गासैखौबो बरायग्रोनानै लाबाय लोगोफोर नै जोंना स्कुल उइक जाजेनबाय आरो दिनैनिफ्राय लोगोफोर ओमफ्राय जोंना स्कुलावहाय फिल्डआ बिराद खम नालाय कलेजनियावसो फैबाय जोङो कलेजनि फिल्डआवसो गेलेनो होननानै नैबेनो आरो जुनियर कलेजआ इनि उनावहाय कलेजनि कम्पाउन्डनि उनावहाय गेलेगोन जोङो फिल्डआवहाय अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दिन्थिलांसै दै मा खेला गेलेयो गथ'फ्रा दिनैहाय आरो आसा खालामबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो आरो लास्टावहाय साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअआवहाय गोदान फैदों आङो बयखौबो गुरै खावलायबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो थाखाय बाखि LKG UKG 1 2 3 होजोंहाय स्कुलावनो जाबाय ओमफ्राय 4निफ्राय 9सिम बेयाव फैबाय आरो अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो खारबोगौ नै लोगोफोर गथ'फ्रा र खारदो रिजाल्टआ फैबाय नै जोंना Pobita बर' मा गुजिजि जाखो लाजिलायो आया लाजिलायो दे नामखौ बुंद' आइ मानो लाजिदों नामा खोन्थादोब्रा नोंसिना मा नाम हगार नै जोंहा बिलाइआ बोरै सिरिदों नै आयो जि मोजां स्नोफल नै जि आराम सिरिखादों ग्रीन लिफ स्नोफल जि मोजां सिरिखादों नै हिन्जावसाफोरनि खारनो हाला दे खार दे गैला नोंसोरो उदाया जेरावबो जिरे वा खारनायासै बक्सा लांदो इखौ दसथाल'सो जादो लाजायदो जेबो नङा हाय थांद' नोंसिनिया ओइयावसो नोंसोरो मा क्लास मोनलाय नोंसिना लं जाम्प दङ स्किपिं दङ
लोगोफोर आङो बे ब्लगावहाय आंनि मोखांखौ खोन्थाला दे नोंसोरो गाज्रि मोननाङा मानोना दाख्लैनि प्रग्रामाव मेगन मोदै जानाया जि गिदिर सिथर बेरदों आरो मोखाङावनो ओमफ्राय बोरैबा साबाय थादों ग्लास बायदि गिदिरथार ओंखायनो आं खोन्थाला नोंथांमोना गाज्रि मोननाङा ओरैनो आङो गथ'फोरनि गेलेनायफोरखौ खोन्थालांबाय थानोसै आरो बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बाब्राबनायफ्रा नेंबाय नामा? गोलैबाय फाइनाला जोंना नोंसिनि दं नामा एबार बारनाय बारखांबाय नोंसोरो राजेश आखाया खाट दे खाट खानो रोङा खेला जागासिनो नै चक्लेट रेस जादों फोरोंनि बिर दे निबिर फोरों होथा निबिर निबिर खेला जागासिनो नै ओरैजाय जोबसिगोन जोब्बाय नै लोगोफोर थांसै दिनैनि खेलायाहाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालामदो लोगोफोर ओमफ्राय कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनसै लोगोफोर थांनोसै जोङो